सफायनायखा मबायनानि sampai faika Yesu fainani janne tiar nana sofai naika mopai nani sampai faika Yesu fainani janne tiar nana janne tiar Dofale keleza ora bororo himai ma unan ma ora dakino gomo daika subrai nai subaja Sumsok bojano yakalainya Sangni mojomano kibirena Abo seseno sebena Sumsok bojano yakalainya Sangni mojomano kibirena Abo seseno sebena Abo seseno sebena Sini sini parti IPFT, tei youth IPFT, Artisa, IWFT, IMWU, TNA, jotto সংগঠন মিলে গই দিনে হাজারগো जों জায়গা জায়গাবো जों माइरं बाखा o माइरं बाखलाय माने गामि रंके तेंतुई सेरसुआ tei Godador para tei o salka kami Borsuk kami Azagawo जों bakjaka dinini o bakjak mani karon makhai sara bichgono tini corona virus ni kaisa rugi tei biara phai tongmani bagai जों kami go nahai nai mani mai masi sini takku bukurok jotto mahaike hahakar lai tongmani mani bisingo जों खाचरिया बाङै जोंनि पार्टी आइपिएफटी ते लाइट अर्गानाइजेशन जों जत्तो संगठन तंनाय वान सगुइ जों माइके माइरं बागनै जों माचैखा बनि यागुलो जत्तो कामी गनो जों नायनाय माने सो माइरं सिमिया दै रक बहायनो बिथि रक बहायनो गोबां मा बाहायरबो मान थगिया तंमानि बिसिंगो आबाबो जों बागनाय हिनै जों वान सगुइ जों ताबक जत्तो जागा जों नाय दंखा ते यागुलो दिनैनि हाजरागो टोटल फैमिली जे 300 नि एबा जों बागजागै दंखा दिनैनि सालो जों एसे गोबां बागजागै दंखा तै बनि बिसिंगो नांखांखलाय जों तैबो अबनि यागुलो नांगै जदि दंखाके जों तैबो अबाके बागनायनि जोंनि वान्स प्रजेक्ट दङ जोंनि जत्तो पार्टी आइपिएफटी तै एलाइड अर्गानाइजेशन जत्तो संगठन दंनारा अबाके जों वान्स जाक ताबो मति है जरावो हास्तेन लुकुरकनो तामो कक गोसारनाय जोंनि हास्तेनि लुकुरकनो अबाहायनि जों कक गोसारनाय ei umti hajarago जों तैबो जेता तंमानि सामानि न गाहाम खालायमा तंलायनाय रुगि जाते सलाया जात खालायै कायसानि तै कायसा नांलाया खालायै जों मा तंलायनाय अ कोरोना भाइरास न जेनेके जों लकडाउन न जों मेंटेन मा खालायनाय लकडाउन न मेंटेन खालायाके जों तैबो कोरोना भाइरास जों सिमा मायांनाय बनि बागै अ कोरोना भाइरास सिमावानि एकमात्र उपाय लकडाउन न माने कारण का मखाय जे जतखन nini vaccine jeni World Health Organization ama sok pai sak jura lockdown ama hain tongnai bor bagai lukurok no obhane koimung yasa guje koimung sar je abono kaham ke maintain khlai जों थांनाय नांनाय नांखा खलाय lukurok ni uklogo जों जेफोर फान tongnai jeni party IPFT jotto allied organization जों lukurok ni uklogo जों बासा जाक बन बाgai lukurok no abono जों koy